मानसिया माने लेट जाबाय नालाय नाजानो हायाखिसै आरो सानथामाव जोबोद डिसिप्लिनजों बारबोबाय जोङो दिनै उदालगुरियावबो बाक्सा चिरां क'क्राझारनिख्रुइ मानसिया खम जायाखै नाथाय 12टा क्लासयावनो मानसिफ्रा जुदि लेट न' फारसे थाङोबा बेयो दुखुनांथाव जागोन आं नोंथांमोनखौ जिरायनो थाखाय खावलायबाय दा खोथाया जाहैबाय जे दिनै बड'लेण्ड आन्दलना सोमावसारनाया जोंनि थाखाय गोदान नंला आं मिजिंथियो बेवहाय फैयै आसामाव थानाय भारताव थानाय वर्ल्डनि गुबुन जायगायाव थानाय साफ्रोमबो बर' फिसाया बड'लेण्डखौ मानो नांगौ बड'लेण्ड मोनोबा मा जागोन आरो मोनाबा मा जागोन बे खोथाखौ रोखा रोखा मिथिजोब्बाय आरो बेनिखायनो दिनै नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै खामानिखौ नागारनानै बेवहाय फैदों दा मोनसे आन्दलना साक्सेस आरो फेलार जायो बिनि आन्दलन खालामग्रा मानसिफोरनि सायावसो जोङो दिनै आन्दलनखौ साक्सेस खालामनो गोसोबा साक्सेस खालामनो हायो आरो फेलार खालामनो गोसोबा फेलार खालामनो हायो जोंनि मेगन सिगाङावनो गोबां आन्दलना थैलांबाय आन्दलना जागायजेननायाव गोबां होंगो दोंगो जायो गोबां मानसिनि आन्दलना हारिफोरनि आन्दलना उनाव बे आन्दलना थैनोबो बारा गोबाव लाया नाथाय बड'लेण्ड आन्दलना ओरैबायदि मोनसे आन्दलन ओरैबायदि मोनसे सोमावसारनाय जि सोमावसारनाया थैनो नागिराखै गोख्रोंनिफ्रायसो गोख्रों जाबोदों आरो बिनि थाखाय आं नोंथांमोन बयनोबो रोजा रोजा साबायखर बावो दिनै जोंनि सायाव पुलिस मिलिटारिनि माखासे थासारिखौथ' बारबावदो सानफ्रोमबो जोंनि सायाव माखासे राजखान्थियारि माखासे माने कनस्पिरेसिया जोंनि सायाव षड़यन्त्रआ सोलिगासिनो दङ जोंनि सायाव गोबां रोखोमनि जोंनि आन्दलनखौ खौरां बिलाइयाव होआ जोंनि मानसिफोरखौ नार्भास खालामनो थाखाय टिभियाव होआ जोंनि मानसिफोरखौ नार्भास खालामनो थाखाय सरकारा जोंजों रायज्लायदोंआ जोंखौ नार्भास खालामनो थाखाय आरो जोंनि गेजेरावनो गावस्रा गावस्रि बायदिसिना थासारि सोमजिबावनानै दिनै जोंनि गेजेरावबो जोंबो जोङो गावस्रालायनानै एखनबा जोङो थेर बेथेर जानो नागिरो नाथाय बेबायदि थासारि थासेयावबो बड'लेण्ड आन्दलना जे गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय थादों बियो दिनै जारिमिनाव मोनसे रोखा रोखा लिरनाय थागोन आरो बेजोंनो थांनानै मोनसे समाव जोङो फिथाइ मोनहैगोन आं दानि फुङावनो बुंदोंमोन जे आन्दलनाबो जिउ थायो आन्दलनाबो देरलायलांनाय थायो जोङो बेखौ बुजिनो हानांगोन मेगनजों नुवा जानो हानाय आन्दलननि देरलायलांनायखौ जायफ्रा मोजाङै बिजिरो जायफ्रा मोजाङै बुजिनो नागिरो बिथांमोना दिनै मोजाङैनो बुजिगोन जे बड'लेण्ड आन्दलनाबो एबा आन्दलनाबो देरलायलांनाय जिउ थायो दा मोनसे फांसे बिफाङा जेरैबायदियै रज'नानै मोजाङै हासार मोनोबा गिदिर गोलाव जानानै जोंनो गोथाव गोथाव फिथाइ होयो सोमावसारनायाबो बेबायदिनो फिथाइ होयो आरो जोंनि सोमावसारनायनि फिथाइया दिनै मोननै मोनसेया जाबाय गोखा बे गोखाया मा जोंहा 5,000 मुंख्लं जाबाय गथ'आ थैनो गोनां जाबाय जोंहा न' बां सावजाबाय गोबां न'खरा धंस जाबाय बे सोमावसारनायनि मोनसे गोखा फिथाइ गुबुन मोनसेया जाबाय गोदै फिथाइ बे गोदै फिथाइया मा जे जोंहा BSc BTC मोनबाय आरो BSc BTC मोननायानो जोङो फोरमान खालामनानै होबाय जे जोंनि सोमावसारनाया जे गोरोन्थि नङा नंखाय नङा जों जे गोरोन्थि लामाजों थाबायाखै सानदुङाव नेवसिनानै जि लामाजों थाबायदों बे लामाया गोरोन्थि नङा बेखौ जोंनि फिथाइ जों जि मोननाय फिथाइ बेनो फोरमान खालामनानै होबाय दा बेनिखायनो रायजोफोर दिनै जोंनि सोमावसारनाया जों लुबैनाय हास्थायनाय फिथाइखौ थायनो थाखाय बारा गोबाव सम नांला नाथाय बे समावनो जोङो जोंनि बिफांखौ सोरनोबा जुदि दालाय दासा दानखाय जुदि हगारनानै होयोबा जोङो फिथाइखौ मोनजानाय नङा जोङो जुदि जोंनि बिफांखौ जोङो सोरनोबा हगारनानै होयोबा गाबोन सोरबाया JCB लानानै जावफुनानै गारहरोबा जोंनि सोमावसारनायनि बिफांखौ अब्ला जोंनो बियो फिथाइ होनो हानाय नङा दा नंखायनो जोंहा नोजोर होनांगोन जोंनि जे सोमावसारनायनि बिफां बे बिफांनि दालाय दासा बिलाइखौ जाहाथे रावबो खननानै लांनो हाया रावबो दानस्रांनो हाया आरो बिनि रोदा मोनसेबो जाहाथे रावबो फुनो हाया अराय सम बेवहाय हासार मोनो दै मोनो बारहुंखा फैयोबा जोङो बेखौ जेरैखि जाया गुलुंनायनिफ्राय बासायनो थाखाय बयबो नाजायो दा बिनि थाखाय जों हाबा मावनांगोन अब्ला जों मा खालामनांगोन रोदाखौ गोख्रों खालामनोब्ला जोंनि आइ आफा रायजो राजाया गोख्रों जानांगोन दालाय दासाखौ गोख्रों खालामनोबा जोंनि संगठनफ्रा आफादफ्रा गोख्रों जानांगोन मोनफ्रोमबो आफादा बर' हारिनि हारिमु आफाद
जि आफादानो जाया मानो जोंनि आफादफ्रा जोंनि बे सोमावसारनायनि दालाय दासा आरो जोंनि आइ आफा रायजो राजाया जोंनि गासैबो रायजो राजायानो जाबाय बे सोमावसारनायनि गुदि आरो रोदा जोङो रोदायाबो गोख्रों जानांगोन दालाय दासायाबो गोख्रों जानांगोन दा मानगोनां रायजोफोर दा बेनिखायनो आंहा फोथायनाय दङ जे जोंनि सोमावसारनाया गोख्रों जागोन आरो साक्सेस जागोन ओरैहाय मोनसे गारि फैदों नैबे जायगायाव थानाय रायजोफ्रा फंबायमोना जाहाथे लामाखौ हगारनानै होयो दानिनो बुंखादोंमोन एसे फासयनानै जिराय बे लामाखौ क्लियार खालामनानै दोन जोंनि सोमावसारनायखौ जिउखौ गोलाव खालामनो थाखायनो जोङो नाङा फाङा खामानिफोरखौ मावनानै जोंनि सोमावसारनायखौ नस्थ' खालामनो नागिराखै जोङो हायो दिनै जोङो हायो बे लामाजों रावबो बारलांनो मोना होननानै जोङो बुंनो हायो जोङो रावखौबो गोलाव खालामा जोङो बुंनो हायो जों गासैखौबो बे लामाजों थाबायलांनायनि मनाखौ सुख'ना गारनो हायो जोङो फैनानैबो होनो हायो जोङो हाजार हाजार मानसि दङ नाथाय जों बेखौ खालामनो नागिराखै मानो खालामनो नागिराखै मानो खालामनो नागिराखै जोङो जोंनि सोमावसारनायखौ जोङो मान होयो जोंनि सोमावसारनायखौ जोङो थैजानो लुबैयाखै जोंनि सोमावसारनायखौ मालाया गाज्रि मुं होनानै बेखौ जाहाथे सोंखारियो जों बेखौ लुबैयाखै जों बेखौ हास्थायाखै जोङो बेखौसो लुबैदों जे जोंनि सोमावसारनायखौ जाहाथे बयबो मान होयो बयबो अनो मालायाबो जोंनि सोमावसारनायनि खाथि साफैनानै फैनो हायो जोङो बेखौ लुबैदों मानो जोङो जोंनि सोमावसारनायाव मोनसे मोजां फिथाइ लुबैदों दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर आं नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायखानानै दोननो नागिरदों बर' हारिया मोनसे गेदेमा हारि बे हारिया जारिमिन दङ राव थुनलाइ दङ गोदोनि जारिमिन लिरगिरिफ्रा लिरलांदों बेसेबांबा सोद्रोम हारि अनसुला हारि समायना रमायना हारिमु गोनां हारि सोद्रोम हारि आब्रुथि गोनां हारि जोंखौ बयबो बाख्नायलांदों जारिमिनाव जोंखौ जायफ्रा जारिमिन लिरदों जोंखौ सिखाव सिखुन दाखाय गाज्रि मानसि बुथारग्रा हारि होननानै लिरलाङाखै जोंखौ जोबोद मोजां हारि होननानैसो लिरलांदों दा ओंखायनो दिनै थांना थानाय बर' फिसाफोरनियाव जोङो बिबान थाबाय जे जोंनि बै जे मालाया जोंनो बिराद मोजां बिमुं होलांबाय बर' हारिया सोद्रोम हारि बर' हारिया आब्रुथि गोनां हारि बर' हारिया अनसुला हारि दा बै जोंनि केरेक्टारखौ आखलखौ जोङो लाखिनांगोन मानो मुलुगाव जाय हारिया मोजां हारि अनसुला हारि बे हारिखौसो बयबो बजबो बयबो गरायनानै लायो दा बेनिखायनो मानगोनां हारिफोर रायजोफोर गेजेर ससेयाव जोंनि सोमावसारनायाव गोबां थासारि जालांबाय गणतान्त्रिक सोमावसारनानै जों नांगौ बायदियै मोननो हायैनि थाखाय जोंनि जोहोलावफ्रा सिलाय लानानैबो सोमावसारबाय बे सिलाय लानाय सोमावसारनायाव बायदिसिना थासारि जालांबाय सोमावसारनायाव माखासे थासारि जाखायो रायजोफोर मोजां गाज्रि थासारि जायो सोमावसारगिरिफ्राबो मालाबा खहा जायो आरो सोमावसारगिरिफ्रा मालाबा सोरखौबा खहा खालामो बेबायदि माखासे थासारिया मुलुगाव जादों दा जोंनि सोमावसारनायावबो माखासे थासारिया गाज्रि गाज्रि थासारि जानायलाय दिनै जोंहा गाज्रि गाज्रि मुं मोनबाय आरो बै मुंखौनो दिनै जोङो फोसाबनानै लाफिननो थाखाय जोङो माखासे मोजां मोजां खामानि मावनो गोनां जादों दिनै मुलुगाव जि सोमावसारनाय जादों जि जांख्रिथाय जादों बे गासैबो सोमावसारनाय गासैबो जांख्रिथाया जोंनि हारियावबो जादों रायजोफोर जायफोरा लेखा फरायदों गिदिर लेखा बिजाबफोरखौ फरायदों नोंथांमोना नुदों चाइनायाव दावहा जादों मावजिदुंमोननि दावहा माने रिभलिउसन जादों सोरबा सिगु बोराइमोननि सोमावसारनाय जादों भियेटनामाव आन्दोलन जादों मुलुगनि जेसेबां आन्दोलन जादों बे आन्दोलनफ्राव जांख्रिथायाव मानसि थैदों रोजा रोजा सुबुं थैदों लाख लाख मानसि थैदों सोमावसारनाय जांख्रिखांनायाव बेबायदि थासारिया फैखायो जोंनियावबो फैदों दा बिदि होननानै दिनै सोमावसारनायखौ गारनानै जोङो खारनो हाया मानोना सोमावसारनाया जाफुंसार जायाबा जों जि थांखिखौ लानानै सोमावसारदों बे थांखियाव जोङो सहैनो हानाय नङा आरो जोंनि थांखिया मा जोंनि थांखिया सोरबा सासे सानै मानसिखौ राजखान्थियाव नेता खालामनो एमएलए एमपि खालामनो जों सोमावसाराखै सासे सानै मानसिखौ धोनि खालामनो न' बां लुनानै थाखा फैसा खामायनानै ग्रोम ग्रोम रायजो जानो थाखाय जों सोमावसाराखै जों सोमावसारदों बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाय जाहाथे बिखाफोर गाननानै संसार जानो हायो गावनि मान इज्जतखौ लानानै संसार जानो हायो गावनि रैखाथिखौ मोननो हायो राव थुनलाइ हारिमु लानानै गावनि सिनायथि थामोनथाखौ लानानै मोनसे गोथां हारि हिसाबै मुलुगाव थांनानै थानो हायो बिनि थाखायसो जोङो सोमावसारदों दा बेनिखायनो दिनै बिएससि मोननानै जों गोजोनाखै बिटिसि मोननानै जों गोजोनाखै
मानोना BSc BTCआ जोंनि लार्ज सेक्सन बांसिन अनजिमानि जोंनि बर' फिसाफोरनो न्याय एबा जास्टिसखौ जोंनो होनो हायाखै। जोंहा दिनैबो गोबां जेंना दङ। जोंनि आइ आफा रायजो राजाया दाबो गोबां सातजालायाव गोग्लैना दङ आरो बेनिफ्राय उद्धार खालामनांगौबा बोखारनांगौबा जोंनि गोलाव जोंनि थांखियाव जोङो सहैनो हानांगोन मानगोनां रायजोफोर। आरो थांखियाव सहैनो थाखाय जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा गोख्रोङै खामानि मावनांगोन। आबादारिफोर मावनांगोन, आइजोफ्राबो मावनांगोन, लेखा गोरोंआबो मावनांगोन, जाम्बा जाम्बियाबो मावनांगोन। मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा गावबा गावनि बिबान गावबा गावनि दायित्वखौ जोङो पालन खालामनांगोन, अब्लासो जोङो साक्सेस जागोन। दा दिनै साक्सेसआ बोरै बोरै जाखो? भारतआ उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो जोङो बेवहाय रायजो जानानै दङ। बे हानि जों फिसा, जोंखौ बेनि इन्डिजिनास मानसि होननानै बुंदों, सन अफ दा सइल होननानै बुंदों। जों गावनो बुंना लायाखै, जारिमिना बुंदों, मालाय हारिफ्रा बुंदों जोंखौ। जोङो बेनि हानि थागिबि, जोङो बे हानिनो फिसानो। दिनै हानि फिसा जानाय लोगो लोगोनो जोंहा दिनै बेवहाय मान थानांगौमोन, जोंहा इज्जत थानांगौमोन। इन्डिजिनास मानसिफ्रा दिनै आमेरिकायाव, इंलेन्डआव, अस्ट्रेलियायाव, मुलुगनि गोबां हादोराव जोंबायदि थागिबि मानसिफ्रा बेवहाय मोनसे स्पेसियेल स्टेटास, मोनसे अनार मोनो, मोनसे सिकिउरिटि मोनो, प्रटेक्शन मोनो। नाथाय इन्डियायाव, भारतआव दिनै जौगानाय हारि होननानै गावसोरखौनो लाग्रा ब्राह्मिन हारि, जि हारिनियाव हारिमु गैलायनाय दङ, मानसि बासिलायनाय दङ, बे मानसिफ्रा दिनै जोंखौ खुंनाय लोगो लोगोनो इन्डिजिनास मानसिफ्रा, हानि फिसाफ्रा, हाग्रा बंग्रा एवस्रांनानै संसार जाग्रा, बे मिथिंगाखौ रक्षणा बेक्षणा होग्रा मानसिफ्रा दिनै बेवहाय स्टेटास गैयै, मर्यादा गैयै जादों। इन्डियायावसो जादों, गुबुनाव जायाखै। नाथाय बिदि होननानै इन्डियानि इन्डिजिनास मानसिफ्रा, थागिबि मानसिफ्रा बयबो जस्रायनानै थागोन बिदि नङा। दिनै सा भारतनिफ्राय खोला भारतसिम, सानजानिफ्राय सोनाबसिम गासैबो ट्राइबेल हारिफ्रा, थागिबि मानसिफ्रा दिनै बिग्रायखांगासिनो दङ, सोमावसारगासिनो दङ। आरो बे सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै झारखन्ड रायजो जादों, बे सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै छत्तीसगढ़ रायजो जादों, बे सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै दिनै तेलेंगाना रायजो जादों। भारतनि संबिधानाव जि खोथाफोर लिरनाय दङ, बेखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाया बुजिनांगोन मानगोनां रायजोफोर। गिबियावनो जोंखौ भारत हादरा, आसाम रायजोआ जोंनियाव इतिहासिक जारिमिनारि इनजास्टिस, जारिमिनारि इनाय मावदों जोंनि सायाव। जारिमिना जेफोरखौ बुंदों बे खोथाफोरखौ बिथांमोना फालियाखै। जारिमिना बुंदों बर' रावासो आसामनि गिबिसिन राव, होनबा बर' रावा दिनै अफिसियेल राव जानांगौमोन। दिनै आसामाव बर' रावखौ अफिसियेल राव बाहायाखै। आरो बेयाव जारिमिना बुंदों बर'फ्रासो थागिबि, हानि मालिक, होनबा दिनै गासैबो हाया बर'फोरनि मुङाव थानांगौमोन। दिनै बर'फोरनि मुङाव हा गैया, जि एफा एनै दङ बेखौबो सेनानैसो लांदों। जेराव दङ बेखौ हानि पाट्टा होआखै जोंनो। बर'फ्रा थागिबि मानसि, होनबा बर'फ्रा जि खान्थिजों सोलियो बे खान्थिखौसो आसामाव लानो नांगौमोन। बर'फ्रा थागिबि मानसि, जों जि आसार खान्थिखौ मानियो बे खान्थिखौसो आसामाबो मानिनांगौमोन। बर'फ्रा थागिबि मानसि, जि हारिमुखौ जों सिबियो, जों मानियो, फालियो, बे हारिमुखौसो बिसोरबो फालिनांगौमोन। नाथाय दिनै जोंनो हिस्ट्रिकेल इनजास्टिस, जारिमिनारि इनाय मावदों बे आसामा जोंनि सायाव। दा फैयै फैयै मा जाखो? उदांस्रि जानायनि उनाव दायो संबिजितनि फारसे कन्स्टिटिउसनेल इनजास्टिस खालामनो थांगासिनो दङ, संबिजितनि इनाय मावनो थांगासिनो दङ। भारतनि संबिजिताव मा लिरनाय दङ? आर्टिकेल 2 आरो 3, 2 आरो 3, बेवहाय जेब्लायनो गोसो जायो, जेब्लायनो गोनां जायो, अब्लानो रायजो सोरजिनो हानायनि बाथ्राखौ बेवहाय लिरनाय दङ। दिनै मेघालय, मिजोराम, मणिपुर रायजो जालांबाय। दिनै हारसाफ्रा बुंनो नागिरो जे आसामा 7 धोनि जाबाय, आसामा दुर्बल जाबाय। आसामा दुर्बल जानायनि दाया जों नङा रायजोफोर। दिनै मेघालय जानानै मा गोरोन्थि जाखो? मेघालय जानानै खासिया, जयन्तिया आरो गार'फ्रा दिनै गावसोरनि राव थुनलाइ हारिमुखौ बासायनो हाबाय। मिजोराम जानानै मा जाखो? मिजोराम जानायनि उनाव दिनै मिजोफ्रा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ बासायनो हाबाय। मिजोरामा दिनै बेसेबांबा मोजाङै गावसोरो थांनानै थानो हाबाय। मणिपुर जानानै मा जाखो? दिनै मणिपुर जानायनि उनाव बैयाव रायजो जाग्रा मैतेफ्रा, कुकिफ्रा, बैयाव रायजो जाग्रा नागाफ्रा दिनै गावसोरनि राव थुनलाइखौ बासायनो हाबाय। दिनै नागालेण्ड रायजो जानानै मा जाखो? दिनै नागाफ्रा गावसोरनि बिखाफोर गारनानै संसार जानो हाबाय, गावसोरनि डिगनिटि, मान इज्जतखौ लाखिनो हाबाय। दिनै थालांबाय बर'फ्रासो। लामाखौ हगारना हो, जाहाथे हरन दामालासिनो थांनो हायो।
अब्ला दावराव जानाय नङा ओंखायनो आं लामाखौ हगारनानै एन्डाखौ खावलायबाय तामान गोनां रायजोफोर दा बेनिखायनो दिनै जों बयबो बुजिनांगोन जे जों जिखौ मावदों बेखौ बिथांमोना हारसाफ्रा दिनै इन्टेलेक्सुयेल दङखाय टिभि चेनेल दङखाय खौरां बिलाइ दङखाय गावसोरनि गोसो मथे लिरनानै लादों जोंनि खोथाखौ सानफ्रोमबो नंखाय होननानै फोरमान खालामनो नागिरो दा बेवहाय दिनैनि जि दावहा बे दावहायाव देरहानांगौबा जोङो मेलेमनि दावहासो बियो मेलेमनि दावहायाव देरहानांगोन रायजोफोर आरो बे मेलेमनि दावहायाव दिनै जोङो सोमावसारनायाव नायोबा बेवहाय लेखा गोरों प्रफेसारफ्रा न'आव हाबसोनानै दङ लेखा गोरोंफ्रा बेवहाय ओंखारबोआखै मालायनि आन्दोलनखौ नायोबा जों नुयो तेलेंगानानि आन्दोलनखौ जों नुदोंमोन उकिलफोर प्रफेसारफ्रानो दायित्व लादों तेलेंगानानि आन्दोलनखौ बिदुरफोरनि आन्दोलनखौ जों नुदों दायो सुप्रिम कोर्टनि उकिल हाइकोर्टनि उकिल प्रफेसारफ्रा बिदुरफोरनि आन्दोलनखौ दायित्व लादों नाथाय जोंनियाव लेखा गोरों मानसिफ्रा न' सिङावसो हाबसोनानै थायो गियान मोननाय मानसिफ्रासो बांसिन गियो गियान मोननायनि उनाव मानो गिनांगौ जाय लेखा गोरों बियो मानो गिनांगौ नों आन्दोलन खालामनाय माने नोङो संबिधानिक भाबे अन्याय मावनाय नङा आयेनगत भाबे अन्याय मावनाय नङा नों आन्दोलन खालामनाय माने दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर जे दिनै दुखुनांथाव बाथ्रा जादों बड'लेण्ड आन्दोलना आरो गोख्रों जाबावगौमोन दिनै आलाफा रायजो राजा गामि संसद गामियाव रायजो जाग्रा आबाद मावनानै जाग्रा जोंनि बे थाखोनि सुबुंफोरनि सायाव आन्दोलनखौ हगारनानै दोनबाय आरो लेखा गोरोंफ्रा गोजाननिफ्राय सावरायबाय थायो दिनै आन्दोलन जादोंनो ओरै लेक्सार होबाय मोजां जायाखिसै ओरै लेक्सार होबाय मोजां जायाखिसै आन्दोलनाव थांना सोरबा ओंखामबो जाबाय थादोंनो मोजां जायाखिसै आन्दोलनाव ओंखाम जायो नामा मोसानोबो होदोंनो मोजां जायाखिसै आन्दोलनाव मोसायो नामा दिनै बर'नि हारिमुवा बोरै थांनानै थाखो मोनसे समाव बर'नि हारिमुवा थैबायमोन गाननाय जोमनाया जोबस्रांजोब्बायमोन बे सोमावसारनायनि गेजेरजोंसो गाननाय जोमनाय हारिमु दानाय लुनाय गासैबो फैफिनदों बै आन्दोलननि समाव बर' आइजोफ्रा आर'नाइ दानानै जोङो जोहोलावफोरनो दावहा नांनो हगार हरदों आन्दोलननि गेजेरजों गासैबो थिग जाफिनदों नङाबा बे दरं कामरुप सनितपुर बे ओनसोलाव जोंनि गोबां मानसियानो हारसा जालांजोबनो नागिरबायमोन बे आन्दोलनजोंसो जोङो थाबथानो हादों दिनै खेराइ बागुरुम्बा मोसानो जायगा बहा दङ आन्दोलनावनो मोसाफैयाबा बहा बहा मोसागोन बैसागुआ खनसेल' जायो आरो बहा मोसागोन जोंनि खेराइआ गुवाहाटियाव मोसानो लिङो नामा दिल्लीयाव मोसानो लिङो नामा मोसानो जायगा दङ नामा जोंहा मेथाइ खननो जायगा दङ नामा जोंहा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव रेडिअ सेन्टाराव बर'फोरखौ 15 मिनिट दामोमोन दाबो आधा घन्टानि बारा दामा बर'खौ दिनै बहा थानो जोंनिया बहा बासिनो सोर नायनो टाउन सहराव जोंनि रावा सोलिया जोंनि हारिमुवा सोलिया जोङो बेवहायनो लाबोनांगोन ओंखायनो दिनै बे ग्लबेलाइजेसनाव बिस्वायनि जुगाव जोंनि लेखा गोरोंफ्रा हाबसोनानै थाबा जानाय नङा बिथांमोनाबो सिगाङाव फैनांगोन लामा दिन्थिफैनांगोन लोगो लानांगोन मा गोरोन्थि मावदों मा मोजां मावदों बेफोर बाथ्राफोरखौ दिनै फैनानै बाहागो लानानै बुंफैनांगोन आयेना माखौ बुङो कानुना माखौ बुङो संबिधाना माखौ बुङो जारिमिना माखौ बुङो मुलुगनि सोमावसारनाया मा लामाजों थांदों फैनानै दिनै लेखा गोरोंफ्राबो बुंफैनांगोन रायजो राजाफोरखौ ओंखारगोन रायजो राजाफ्रा ओंखारगोन दिनै बयनिबो थै बिखा बिखायाव हाबजोबखानाय बड'लेण्ड नांगौ होननाय खोथाया रायजोफ्रा ओंखारगोन नाथाय बियो मोनफ्रोमबो थाखोआव आन्दोलना गोख्रों जानांगोन राजा लामायावबो गोख्रों जानांगोन हाग्रायावबो गोख्रों जानांगोन जेल सिङावबो गोख्रों जानांगोन उकिलफोरजों रायलायनायावबो गोख्रों जानांगोन जोंनि सोमावसारनाया मानगोनां रायजोफोर दिनै गोबां थाखोआव दङ जोंथ' दिनै राजा लामायाव दङ माखासेया इसे न' सिङाव दङ दायो जानाय लोंनानै मजबुर खालामबाय थादों माखासेया आरो माखासेया दायो मायाव दङ हाग्रायाव दङ माखासेया मायाव दङ जेलाव दङ गोबां थाखोआव माखासेया दिनै मा जादों उकिलफोरनि उन उन खारनो गोनां जादों दा बेफोर खोथाखौ नायोबा दिनै जोंनि सोमावसारनायखौ जोङो जुदि सुस्रांनांगौबा जोङो सान्थि खालामनांगौब्ला जोङो दिनै साननोनो सम जाबाय रायजोफोर सानफिननायनि सम जाबाय दा बेनिखायनो आं खावलायदों जे दिनै जोंनि समाव एनडिपि प्रग्रेसिभ पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि एबसु आरो माखासे जोंनि साफा सानै जि जोंनियाव सानसुमै दङ जोंनि माखासे बारग' दैदेनगिरिफोर दङ जों खौसे जानानै जोंनि सोमावसारनायखौ जाफुंसार होनो थाखाय माखासे हाबाफारि रनसायदों जोङो दा बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंनांगोन दिनै आसामाव जोंहा गुबुन हारिनि लोगो गैया
जोङो 99 आरो 1 जानानै दोङो जों से गुबुन हारिफ्रा जोंखौ रायजो जाजानायखौ लुबैया मालायखौथ' बारो जाय ट्राइबेल जाथिफोर जायफोर जोंनि मदद नङाबा बिथांमोना थानो हाया मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जोंनि मदद नांगौ बै ट्राइबेल जाथिफ्राबो दिनै अपेनलि आसामाव बड'लेण्ड जानांगौ होनना बुंनो साहस गैया बेबायदि मोनसे थासारियाव दङ जोंहा जि दङ जोंनावनो दङ जोंनो नांदों जोंनो जुजिदों जोंनो थांनानै दङ जि मावदों जोंनो मावजोबदों मालाया जोंखौ नांगौ बायदि मदद होआखै दा बेखौ लानानै जोंहा नारभास जानांगौ गैया रायजोफोर 99 जियानो बुङा मानो 1% जुदि गावनि खामानिखौ हार्टजों मावोबा गोरबोजों मावोबा बे 1%आबो साक्सेस जानायनि बिदिन्थि दङ दा बेनिखायनो नैबे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि सोमावसारगिरि आफादफोरा खौसे जानानै जोङो लोगो नागिरदों आसामाव जोंहा लोगो गैयाबा मा जानो इन्डियायाव जोंहा लोगो दङ मोनसे समाव दिनैनिफ्राय 30 बोसोर सिगाङाव जेला रायजो बिदोंमोन झारखन्ड छत्तीसगढ़ बायदिसिना रायजो बिनायाव जोंनि लिडारफ्रा थांनानै लिडारशिप हैदोंमोन जोंनि मोनसे समनि एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारी बेवहाय दंफैयो बिथाङा एबसुनि आफादगिरि जानाय समाव अल इन्डियानि रायजो बिग्राखौ लानानै खौसे खालामनानै सोमावसारदोंमोन इउजि ब्रह्म बिथाङा दिनै फैयाखै मोनसे समाव एबसुनि आफादगिरि थानाय समाव अल इन्डियानि रायजो बिग्राफोरखौ खौसे खालामनानै रायजो बिनायनि आन्दोलनखौ गोख्रों खालामदोंमोन आरो दिनै बिथांमोना नेगासिनो दङ जोंखौ मदद होनो थाखाय आङो दिनै सम लानानै झारखन्डआव थांदों झारखन्डनि मानसिफोरजों रायलायदों आरो झारखन्डनि मानसिफोरा बुंदों झारखन्ड मोननायाव बर'फोरनि अबदान दङ दिनै आदिबासीजों बर'फोरजों बुलायदों जोङो खोनानानै दुखु मोनदों मानि थाखाय बुलायदों आङो गोबां खोथा बुंदों मानि थाखाय बुलायनांदों जोंबो मिथिया सोरबा थुंज्लायदों सोरनिबा थुंज्लायनाया जादों अब्ला बिथांमोननि माखासे लिडारफ्रा बुंदों जोंहाबो दाय दङ बै बड'लेण्डआ बर'फोरनिसोमोन बिनि हा हुआ बर'फोरनिसोमोन नाथाय जोंनि मानसिफ्रा लेब लेब थांनानै बर'फोरनि हाखौ सिहैबाय बेवहाय थाहैबाय दा बर'फ्रा रागा जोंदों नाथाय जोंनि मानसिफ्रा गोरोबनानै थायाखै जोंहाबो दाय दङ आदिबासी मानसिफ्रा बुंदों दा बिथांमोना बुंदों जे जाय बर'फ्रा झारखन्ड रायजो मोननायाव जोंखौ मदद होदों बे बर'फोरखौ मदद होनाया जोंनि बिबान ओंखायनो बिथांमोना बुंदों फैगौ समाव जोङो जेलायनो बड'लेण्ड आन्दोलना नेशनेल लेभेलाव माबा मोनसे बुंनो गोनां जायो जों 100% झारखन्डनि जों आदिबासी मानसिफ्रा बिथांमोनखौ मदद होगोन बे खोथाखौ दिनै झारखन्डनि मानसिफ्रा बुंदों आसामाव गैया मालाय मा जानो तेलेंगानानि एमपिफोरखौ तेलेंगानानि मन्थ्रिफोरखौ जों रायलायदों बारंबार रायलायदों तेलेंगानानि लिडारफोरखौ बिथांमोना बुंदों हर सान 24 घन्टा बड'लेण्डनि थाखाय जोंनि तेलेंगानानि दरजाया खुला नोंथांमोना जेला फन हरो हर जेला नांगौ जोंखौ लिं थाखा फैसा जि नांगौ जों नोंथांमोनखौ 100% मदद खालामनो थाखाय रेडि तेलेंगानाया जोंखौ बुंदों विदर्भआ दिनै बुंदों विदर्भनि लेखा गोरों जाबा मा जानो आन्दोलननि एक्सपिरियेन्स गैया बिथांमोना जोंखौ बुंदों दिनै नोंथांमोननिफ्राय जों सोलोंबाय बावैसो दिल्लीयाव रेलि जाबाय बे रेलियाव बिथांमोना फैबाय आरो बिथांमोना बुंबाय जे विदर्भनि आन्दोलना 50 बोसोर जाबाय जानो हानाय नाथाय नोंथांमोननि बायदि जोङो दिल्लीयाव रेलि खालामनो हायाखै दिनै बड'लेण्ड आन्दोलना बेसेबांबा गोजौआव थांबाय बे इन्सपेक्टर लेभेलाव गैला बे गाहाय लेभेलाव गैला गोदो जों खोनादोंमोन बे राजा लामायाव गसंनो फैनानै होसोयोमोन गावोमोन ब्लेंफायर खालामोमोन लाठि चार्ज होयोमोन जेखौ मैया हाग्रामाया बुंदों नाथाय दिनै बेबायदि नंला बड'लेण्ड आन्दोलना बे बड'लेण्ड आन्दोलना बेबायदि नंला इभेन दिल्लीयाव बोसोरथाम जाबाय जोङो पारमिसन लायालासिनो दिल्लीयाव रेलि खालामबाय थादों बर'फ्रा बर'नि आन्दोलन होनना बुंबा गिदिर गिदिर पुलिस अफिसारफ्रा फन हरो माला नोंथांमोननि आन्दोलना सोर फैगोन सोर फैया माबा जेंना जायोबा जोंनो खोन्था उल्था दिल्लीनि अफिसारफ्रासो बुग्रा जालायलांबाय बेबायदि अबस्था माने बेबायदि जादों बेबायदि जानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो दिनै शान्तिपूर्ण भावे आइनगत भावे नांगौ रोखोमनि जोंनि मुभमेन्टखौ जोंनि आन्दोलनखौ जोङो दैदेनबोदों मानगोनां रायजोफोर दा नंखायनो दिनै जोङो नारभास जानांगौ गैया बर'नि गेजेराव खौसेथिखौ जोंनो नांगौ नाथाय रायजोफोर बेखौबो बुजिनो गैया 90% खौसेथि नांगौ 100% मालाबाबो जाया जेला खौसेथिया 90% जादों अब्लानो बर'आ माबा नङा माबा मोनदों 1990 मायथाइनि समाव बड'फानि आन्दोलननि समाव बै समाव बर'फ्रा 90% खौसे जादों 9 जन एमएलए देरहादों 91 आरो 93 जोङो बिएससि मोनदों आरो बिनि उनाव फिन खेबसेबाव आन्दोलन खालामबाय 2001 सनाव जोङो 10 जन एमएलए देरहादों
2003 सनाव जोङो बिटिसि मोनदों मानगोनां रायजोफोर। दा दिनै सोरबा सोरबा साननो हानाय जोंहा बर'फ्रा खौसे नङा, उमुक गैया थुमुक गैया, बै 10% थाखायो। बै समावबो सोरबा कंग्रेसमोन, सोरबा बिजेपिमोन, सोरबा उमुकाव दङमोन थुमुकाव दङमोन। बर'नि आन्दोलनखौ उल्था उल्था बुंग्रा बै मानसिया बै समावबो दङमोन। नाथाय बिनि गेजेरजोंबो जोङो बड'लेण्डखौ मोनदों। माने जोङो मा जोंनि बे साक्सेसआ जाबोगासिनो दङ, बे साक्सेसआ जाबोगासिनो दङ। ओंखायनो दिनै सोरबा साफा सानैया जोंनि आन्दोलनखौ सापर्ट होआखै, उल्था बुंदों, बेखौ लानानै जेबो खर' सानाङा। मानगोनां रायजोफोर बे जोंनावल' नङा, गुबुन हारिनियावबो दङ। खोथाया जाबाय बेसो जे नों जेरावनो थाया मानो नोङो हारिखौ अननो रोंनांगोन, हारिखौ सिबिनो रोंनांगोन। सोरबा सोरबा सानो आं कंग्रेसआव थानानै बिराद गोजौआव थांबाय, उदालगुरि जिल्लायाव गोबां मानसिफोर दङ कंग्रेस मावग्रा। मा जानानै दङ सोंलाय, बेसेबां गिदिर गिदिर जानो हाखो, खैबार मन्त्रि जानो हाखो। बिथांमोना हाजारिनानै जाहोनाय बायदि 300 कंग्रेस गारनो हाया, नाथाय जौगानायाबो जेबो गैया। दा बिजेपिबो ओंखारदों, गोबां बिजेपि दङ, 300 बिथांमोना बिजेपि गावनि बिदा फंबायखौनो सिनाया। बिजेपिनि मानसि फैबा गावनि माने न' सिङाव लांनानै ओंखाम जाहोयो, बिराद सिबियो। नाथाय मा मोनगोन, सोर बिजेपिनिफ्राय मा मोनगोन बुंलाय। आङो सानै मानसिनि नाम लाबाय थादों। रङियानि सासे भबेन सिंह बसुमतारी होननाय सासे जोंहा बर' मानसि दङमोन, बिथाङा बिजेपिमोन। ओरैबायदि सादा सिदा अनसुला मानसि, हाइकर्टनि उकिल बाव, हाइकर्टनि उकिल। दा बे हाइकर्टनि उकिल भबेन सिंह बसुमतारीया बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट जादोंमोन स्टेटनि। बै समाव जोङो जिल्ला लेभेलनि एबसुनि मावथिमोन। बिराद उनोमोन जोंखौ, आन्दोलन खालामग्राबाबो गाव बिजेपिबाबो बिराद उनोमोन। नाथाय बिथाङा मा जाखो, ओरै गारि फैबाय हगारना हर। बिथाङा मा जाखो, बिजेपि मावै मावै खेबनै खेबथाम एमएलएनि टिकेट बिबाय होजायाखै, एमपिनि टिकेट बिबाय होजायाखै। एमपिनि टिकेट बियै बियै एमएलएनि टिकेट बियै बियै बिथाङा फेलार जाबाय। उनाव थांनानै मा जाबाय, राजखान्थि खालामनायनि मुङाव गावनि फिसाखौबो बुथारजाबावबाय, सासेल' फिसा हौवाखौ। बेबायदि अबस्था। थानेश्वर बर' सारनि नामखौ नांला बयबो खोनादों, बारा गोबावनि नङा, एजिपिनि मन्त्रिमोन। बिराद लेखा गोरों मानसि, बि बरुवा कलेजनि भाइस प्रिन्सिपालमोन थानेश्वर बर' सारा। पंडित मानसि, बिराद लेखा गोरों मानसि, बयबो सार होनो। आसामनि मुख्यमन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तआबो सार होनोमोन थानेश्वर बर' सारखौ। आरो बे थानेश्वर बर' सारा मा जाखो, दिनै बिथाङा राजखान्थियाव एक्टिभ नंला, बोराय जाबाय। बोराय जानाय लोगो लोगो थानेश्वर बर' सारखौ बिथांमोना जिरगार हरबाय, जेबो होआखै। दिनै फैनानै रङियायाव औवानि खरसा बेरानि न' फिसा मोनसे लुनानै थाफैनो गोनां जादों, जेराव जोंनि हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा मानसिया थानाय बायदि गंसे न'आव लुनानै थाफैनो गोनां जादों। दा नंखायनो रायजोफोर, जों सिमां नुनो नाङा। दिनै दावखाया दावराय जानायनि सम गैया। मोनसे समाव सर'नियाफ्रा बर'फ्राबो सर'निया जानानै थांदोंमोन। धोरोम सोलायबा, ड्रेस सोलायोबा, मालायनि धोरोम लायोबा, मालायनि राव रायोबा बिराद जौगागोन होननानै। दिनै बेस्राफोर हालाय हाफाय ट्राइबेल सार्टिफिकेटखौबो मोना जाहैबाय। दा दिनै बेनो जादों राजबंशिफोरनि अबस्था, मालायफोरनि अबस्था। दा मानगोनां रायजोफोर, एखनबा एखनबा जोंहा गोजांस्रिसि जायो। बर'फोरनि आन्दोलननो, राजबंशिफोरनि आन्दोलननो, कन्टाफोर बिजोंनो, माबा बिजोंनो जोंहा माबा मोनसे जागोन नामा, बेफोरखौ